आंनि गोदान चेनेल MrDhanjib Vlogs YouTube चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, शेयार, सापर्ट आरो कमेन्ट्स खालाम। बिनि उनाव मा खालाम, नोंथांमोना नोंथांमोननि नाम्बारखौ मेसेन्जाराव हर, नङाब्ला कमेन्ट्सआव लिरनानै हर, नङाबा इन्स्टाग्राम बड'लेण्ड टाइगार इन्स्टाग्रामाव नोंथांमोना नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ हर। होमबानो मायबा मोनसे नङा मायबा मोनसे अफार आं नोंथांमोननो साबस्क्राइब खालामनायनि थाखाय अननानै होगोन। खायसे खायसेया नाम्बारखौ हरा, ओरैनो गोदाव सोराव गाख्रबलाबाय थादों आरो खायसे खायसेनि मेसेजखौ आङो थाब नायफ्लाङाबो जानो हायो, बेनि थाखाय आं सरि बियो। खिन्थु गासैनोबो हरगोन, गासैनोबो आङो जा होनांगौ होगोन। नोंथांमोना खालि अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो MrDhanjib Vlogs इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। सोरबाफोरनि चेनेलखौ जुदि प्रम'सन खालामनांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव नोंथांमोननि चेनेलनि नामखौ लिरनानै आरो प्रम'सन खालामनांगौ होननानै आंनो बुंहर। चेनेलनि नामखौ लिरनानै हर बरेसे आरो प्रम'सन खालामनांगौ होननानै आंनो बुंहर आरो लिंकखौ हरफाबा कमेन्ट्सआव जोबोर मोजां जायो। सोरबाफोर जुदि इउटुब चेनेल खुलिनानै रां खामायनो सानदोंब्ला खामायनो हागोन, आं हेल्प खालामगोन। इउटुब चेनेलनि गेजेरजों जों गोबां रां खामायनो हायो। हाजारनिफ्राय 8,000 9,000निफ्राय मुथिते 3 लाखआव जों खामायनो हायो। 1 लाख 2 लाख 3 लाख 4 लाख 5 लाख 10 लाख 20 लाख 30 लाख जोङो रां खामायनो हायो। बेनिखायनो जायफोरा मा रोंगौथि दङ, सर्ट भिडिअ बानायनायनि रोंगौथि दङब्ला बेयावबो रां खामायनो हागोन, संनाय खावनायनि दिन्थिनाबो रां खामायनो हागोन, भ्लग्स भिडिअ बानायनाबो रां खामायनो हागोन, केरेट दिन्थिनानैबो रां खामायनो हागोन। जायखिजाया एक्सपिरियेन्स, नोंथाङा मा एक्सपिरियेन्स दङ बेफोरखौ जों इउटुब चेनेलनि गेजेरजों दिन्थिनानै गोबां रां खामायनो हायो। दानिया गोबां सुबिदा दं इउटुबा। मात्र जोंनो गंसे फननि गोनांथि, इमेल आइडिनि गोनांथि। 5 मिनिटावनो नोंथाङा नोंथांनि चेनेलखौ क्रिएट खालामनो हायो। सोरबाफोर जुदि गोसो गुदुं दङब्ला इउटुबनि गेजेरजों आं रां खामायगोन, अब्ला आं नोंथांमोनखौ हेल्प खालामनो हागोन। नोंथांमोना आंनो कमेन्ट्सआव बुंहर। बेनि सिगां नोंथांमोना आंनि MrDhanjib Vlog इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ, लाइक खालामनांगौ आरो शेयार खालामनांगौ। डिसक्रिपसनाव गोदान चेनेलखौ लिंक होनाय जादों।